नोंथाङा जुदि गोबां समनिफ्रायनो इसोरनिफ्राय जुदि माबा बिषयखौ लानानै खावलायबोगासिनो दंब्ला बिगासिनो दङब्ला आरो दासिमहालागै जुदि नोंथाङा बेखौ मोननो हायाखैब्ला दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ खोन्थानो सानो, बेनो जाहैबाय इसोरा नोंथांनि थाखाय बे बिनायनि थाखाय मोनसे समखौ थि खालामनानै दोनदों। अब्ला जे समा फैगोन अब्ला बै समाव इसोरा नोंथांनो नोंथांनि नांगौखौ होगोन। बे मेसेजनि गेजेरजों गिबियावनो साफ्रोमखौबो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों फोरबो जिसुनि मुङाव आंनि अननाय आरो हामलायनायखौ बयनिसिमबो जासिग्रो हरनाय थाबाय। लोगोसे बयखौबो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आं बरायग्रो हरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों मोनसे जोबोद गोनांथि बिषयखौ फोरमायनो सानदों। बेखायनो आं बयनिसिमबो खावलायो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे जुदि नोंथांमोना बे सुंद' मेसेजनि गेजेरजों माबा मोनसे जुदि जिउआव सोलोंनो हायोब्ला बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। दिनै बे संसाराव बयहाबो मोनसे नङा मोनसे टाइम दङ, राइट? अखा हानायनि मोनसे टाइम दङ, दैज्लां बोथोरनि मोनसे टाइम दङ, बा गोलोम बोथोरनि मोनसे टाइम दङ, जानाय लोंनाय उन्दुनाय सिखारनायनि मोनसे टाइम दङ, कलेजाव थांनाय स्कुलाव थांनायनि मोनसे टाइम दङ, अफिसाव थांनायनि मोनसे टाइम दङ। थिग बेफोरबायदिनो जोंनि लाइफआवबो इसोरा साफ्रोमबोनि जिउआव मोनसे टाइमखौ थि खालामनानै दोनदों। दिनै जोंनि गोबाङानो आर'ज खालामो, राइट? बा गोबाङानो दिनै इसोरनिफ्राय माबा मोनसे नङा माबा मोनसे मोननो हास्थायो, लुबैयो जे आंनो बेखौ नांगौ, आंनो बैखौ नांगौ। बा गोबाङानो दिनै फास्टिं थानानै इसोरनाव आर'ज खालामो, बा गोबाङानो फोथायनानै आर'ज खालामो, बा गोबाङानो इसोरनिफ्राय माबा मोनसे नङा माबा मोनसे मोननो लुबैयो। नाथाय गोबांबार जोंनि लाइफआव मा जायो जे जोंनि बिनाय, जोंनि हास्थायनाय, जोंनि लुबैनाय बायदि जोङो इसोरनिफ्राय मोननो हाया, राइट? बेखायनो गोबां मानसिफ्रा सानो जे आंदि एथबां फोथायनानै आर'ज खालामदों, आंदि एथबां इसोरखौ अनो, आंदि एथबां दिननिफ्राय फास्टिं थानानै आर'ज खालामबोगासिनो दङ, इसोरा मानो आंनि बिनायखौ, आंनि खावलायनायखौ मानो खोनासङाखै? दिनै आंनि आर'जनि बायदि, आंनि लुबैनाय हास्थायनाय बायदि इसोरा दिनै मानो आंनि जिउआव आशिर्बाद खालामाखै होननानै जोंनि गोबाङानो बाइबेलनि बोसोनखौ मोजाङै मिथियैयाव गोरोन्थि साननायलाय बियो गोबांबार लाइफआव डिप्रेसन जायो, गोबांबार लाइफआव मा जायो गावखौनो गाव दुखु सैहोयो। नाथाय आं नोंथांमोननो बे मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनो सानो जे जोंनि बिनाय, जोंनि खावलायनाय मानिखौनो इसोरा खोनासङो। नाथाय जोंनि बिनाय, जोंनि खावलायनायखौ इसोरा मोनथाम रोखोमै फिननायखौ होयो। बेनो जाहैबाय येस, न' आरो वेट। बेखायनो आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ क्लियार खालामनो सानो जे जोंनि बिनाय मानिखौ इसोरा खोनासङो, नाथाय इसोरा गोबांबार जोंनि बिनाय मानिखौनो होआ, जोंनि हास्थायनाय, जोंनि खावलायनाय मानिखौनो होआ। मानो होनोब्ला जेरै आं नोंथांमोननो बुंखाबाय जे इसोरा गासै मानसिनि जिउआव मोनसे मोजां समखौ थि खालामनानै दोनखादों। बे मोजां समाव इसोरा जोंनि नांगौ बायदि जोंनो होगोन। नाथाय आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुङाखै जे इसोरा मानसिनि जिउआव खाफाल लिरनानै हरदों होननानै। खाफालाव लिरना हरनाय माने बिनि जिउआव बे जाथारगोन। जेरै गोबां मानसिफ्रा फोथायो खाफालाव लिरनायखौ, खाफालाव लिरनाय दंब्ला गासिबो जाखागोन होननानै गोबां मानसियानो फोथायो। नाथाय आं बे बाथ्राखौ बुङाखै। इसोरा जोंनि लाइफआव गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन, बा मास मोनसे मास मोननैनि उनाव मा जागोन, बेफोर गासैखौबो मिथिगौ। आरो इसोरा जों साफ्रोमबोनि थाखायनो मोजां प्लेन खालामदों। जेरेमियानि 29 चेप्टारनि जेब्ला जोङो 11 पदआव जेब्ला जोङो फरायगोन, बेवहाय जोङो नुनो मोनो जे इसोरा जों साफ्रोमबोनि थाखाय मोनसे मोजां प्लेन खालामदों। आरो बै प्लेनखौ इसोरा बुंदोंमोन जे आं बेखौ जाफुंहोगोन होननानै। नाथाय बेनि गेजेराव जोङो बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां जे इसोरा साफ्रोमनोबो फ्रिदम विल होदों, माने फ्रिदम गोसो होदों। जोङो गावनि गोसो बायदि जोङो सायख'नो हायो, चइस खालामनो हायो। बेखायनो इसोराथ' जोंनि थाखाय प्लेन खालामदों आरो जोंनि थाखाय मोनसे मोजां समखौ थि खालामनानै दोनदों। नाथाय जुदि मानसिया इसोरनि बोसोनखौ सिफायनानै जेब्ला इसोरनि बेरेखा थाङो, अब्ला बै इसोरनि प्लेन आरो इसोरनि मोजां
थि खालामना दोननाय समखौ जोङो मा खालामो सिफायो बेनिफ्राय इसोरनि ब्लेसिंआ जोंनिफ्राय मा जायो गोजान जायो। बेखायनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जे इसोरा जों साफ्रोमनिबो मोनसे मोजां समखौ थि खालामनानै दोनदों आरो मोजां प्लेनखौ जोंनि थाखाय खालामदों। नाथाय बै प्लेना माब्ला जोंनि जिउआव फुलफिल जागोन जेब्ला जोङो इसोरनि थिननाय आरो इसोरनि हामजानाय बायदि मावगोन। बेखायनो बे समाव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों मोनसे बाइबेल सिरिनिफ्राय 1 पिटार 5:10 सिरियाव ओरैबायदि बुंदों इसोरनि बोसोना, बेनिखायनो नोंसोरो इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिगाङाव गुरै जा, बियो गावनि मोजां बोथोराव नोंसोरखौ फोजौनाय बायदि, बियो गावनि मोजां बोथोराव जोंखौ फोजौनाय बायदि। दिनै बाइबेला फोरमायो जे जोंनि बिनायनि सिगां, जोंनि खावलायनायनि सिगां इसोरा जोंनि नांगौमानिखौ मिथिगौ। नाथाय गोबांबार जोंनि बिनाय जोंनि खावलायनाय बायदि इसोरा जोंनो होआ। मानो होनोब्ला आं नोंथांमोननो फर एग्जाम्पलि खोन्थानो सानदों जे सासे गथ'आ, जे गथ'आ जुदि दासिमहालागै बियो जुदि ब्लेडखौ इउज खालामनो बाहायनो रोङाखै, अब्ला बै गथ'आ जुदि गावनि बिमा बिफानाव जुदि ब्लेड बियोब्ला आं नोंथांमोनाव सोंनो सानो, मा बिनि बिमा बिफाया बे गथ'नो ब्लेडखौ होगोन नामा? होनाय नङा, राइट? बा आं फर एग्जाम्पलि मोनसे एग्जाम्पलखौ खोन्थाबावनो सानदों जे सासे गथ'आ जेब्ला बाइक सालायनो हानाय जायाखै, नाथाय बै गथ'आ जुदि बिमा बिफानाव बाइक बियोब्ला नोंथांमोना मा सानो, मा बिमा बिफाया बे गथ'नो बाइक होगोन नामा? होनाय नङा, राइट? मानो होनब्ला बियो दासिमहालागै बाइकखौ मोजाङै सामलायनो हानाय जायाखै, बाहायनो हानाय जायाखै। मानो होनब्ला बिनो जुदि बाइक होयोब्ला बि जानो हागौ एक्सिडेन्ट जागोन, खोलैगोन, बा गावखौनो बियो मा खालामना लागोन, जखम खालामना लागोन। बेखायनो बिमा बिफाया बिनि खावलायनाय बायदि होनाय नङा। मानो होनब्ला जुदि बिहा मोनसे बै सम जायोब्ला, मोजां समा जुदि बिहा फैयोब्ला, अब्ला बिमा बिफाया बिनो मा खालामगोन, बिनि बिनाय बायदि बाइकखौ होगोन। थिग बेफोरबायदिनो दिनै इसोराबो जों साफ्रोमबोनि जिउआव मोनसे मोजां समखौ थि खालामनानै दोनदों। इसोरा जोंनि गोनांथि, जोंनि नांगौमानिखौ मिथिगौ। नाथाय इसोरा गोबांबार जोंनि बिनाय, जोंनि खावलायनाय बायदि जोंनि जिउआव होआ। मानो होनोब्ला जों गोबांबार मानसि माहारिया सेल्फिश, जे जोङो गावनि स्वार्थनि थाखाय बियो जे इसोरा माखौ हामजायो, इसोरा माखौ हास्थायो, इसोरा जोंनि जिउआव माखौ खालामनो सानो, बेखौ जोङो गोबांबार नोजोर आन्दाज खालामो। जे जोङो मिथिनो लुबैयाब्लासिनो जोङो गाव गावनि हामजानाय, गाव गावनि लुबैनाय बायदि मा खालामो, जबरदस्ति इसोरनाव जोङो मा खालामो, बियो। आरो बै समाव जेब्ला इसोरनिफ्राय जोङो मोननो हाया, अब्ला जों मा खालामो, रागा जायो, बा निरासा जायो, डिप्रेसनाव जायो। बेखायनो आं नोंथांमोनाव मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानो, खावलायनो सानो जे रागा जानाय, जे जोंनि जिउआव बिनाय मानिखौ जेब्ला जोङो मोना, अब्ला जेब्ला जोङो रागा जायोना, बे रागा जानाया इसोरनि गोथार जिउनि बिथाइ नङा। मानो होनब्ला गोथार जिउनि बिथाइया मा, जे धैर्य, धीराज, पेशन। गोथार जिउनि फिथाइयानो जाबाय पेशन, धैर्य लाखिनाय, गावखौ धीराज लाखिनाय। बेखायनो आं नोंथांमोनाव खावलायो, जेब्ला नोंथांमोना बिनाय मानिखौ, खावलायनाय मानिखौ, हास्थायनाय मानिखौ जुदि मोनाखै इसोरनि फारसे, अब्ला आं नोंथांमोनाव खावलायो जे नोंथांमोना नेनानै था। जेब्ला इसोरनि थि खालामनाय मोजां समा फैगोन, अब्ला इसोरा जों साफ्रोमनि जिउआव मा खालामगोन, जोंनि नांगौ मानिखौ जगायगोन। गोबांबार दिनै मा खालामो, जे जोङो इसोरनाव प्रश्न खालामो जे इसोर आंनि बिनाय मानिखौ नों मानो होआखै? आं इसोर नोंनि थाखाय ओरै थोरै मावो, आं नोंनि थाखाय ओरैबायदि खालामो, बा आं गोबां दिननिफ्रायनो आं नोंखौ फोथायबोदों, बा आं नोंखौ अनो, बा आं नोंनि बोसोनखौ फालियो होननानै जों गोबांबार बै इसोरनि थि खालामनाय समखौ जोङो मिथिनो लुबैयो, बा इसोरनाव जोङो प्रश्न खालामो। नाथाय आं नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल होनो सानदों। सासे आबादारिया जेब्ला बेगरखौ फोयो, बेगर फोखांनायनि उनाव बे बेगरा माब्ला रज'गोन, माब्ला बिफां जानानै फिथाइ थायगोन, बेखौ मिथिनाया सासे आबादारिनि खामानि नङा। आबादारिनि खामानियानो जाहैबाय जे बियो मेहनत खालामनानै, खस्थ' खालामनानै बेगरखौ फोनाय आरो नांगौ बायदि दै, बेनि हासारखौ होनाय। नाथाय इसोरा बे बेगरखौ
मा खालामगोन फोथांगोन आरो बिफां खालामगोन आरो फेदेरनानै फिथाइ होगोन बे इसोरनि खामानि। बेखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायो जे इसोरा माब्ला आरो मा समाव जोंखौ ब्लेसिं खालामगोन, जोंनि आरजखौ खोनासंगोन, जोंनि बिनाय मानिखौ बियो होगोन, बे दिनखौ मिथिनाया जोंनि खामानि नङा। जोंनि खामानियानो जाहैबाय जे जोङो गावनि रिसपन्सिबिलिटिखौ, गावनि बिबानखौ जुदि जोङो इसोरनि बोसोननि बायदि जुदि जोङो मावलांबाय थायोब्ला थिग समाव इसोरा गावनि थि खालामनाय मोजां सम बायदि जोंनो बिनाय मानिखौ होगोन आरो जोंखौ ब्लेसिं खालामगोन। बेखायनो आं मोनसे जोबनायाव गुरैयै खावलाय बयनिसिमबो, जुदि नोंथाङा जुदि गोबां समनिफ्रायनो इसोरनिफ्राय जुदि माबा बिषयखौ लानानै खावलायबोगासिनो दंब्ला, बिगासिनो दङब्ला आरो दासिमहालागै जुदि नोंथाङा बेखौ मोननो हायाखैब्ला, दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ खोन्थानो सानो। बेनो जाहैबाय इसोरा नोंथांनि थाखाय बे बिनायनि थाखाय मोनसे समखौ थि खालामनानै दोनदों। अब्ला जे समा फैगोन अब्ला बै समाव इसोरा नोंथांनो नोंथांनि नांगौखौ होगोन। बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै। थेंक इउ।